खुलुमबाय आंनि अरुण ब्रह्म फेसबुक पेजाव गासैखौबो बरायबाय बे समाव आङो नैबे मोनसे गला साना मिक्सार साना गला थ' बेयाव नोंथांमोननो बे बिथांजों एसे सावरायलायनानै बिथाङा जिहेतु साना गला होनानै जिउआव माबायदि खामायनो हादों थांना थादों थ' साना गलाखौ माब्लानिफ्राय होनाय जों साना गला होनोबा मिक्सार दखान फ्राय माखासे बाथ्रा मिथिगोन बिथाङा साना गलाखौ मालानिफ्राय होदों मिक्सार दखानखौ बे समाव बे साना गलाखौ आं सिगां खनसे जालांबाय सोंनानैबो मिन्थिखाबाय बिथाङानि साना गलाया साना दखाननि मुङा जाबाय साना गलानि मुङा जाबाय ब्रह्म साना गला थ' बिथांजों आं एसे रायलायनि गिबियावनो नोंथांनि मुंखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय आंनि मुङा सोमखोर ब्रह्म ब्रह्मखाय नोंथाङा बे साना दखान मुंखौ ब्रह्म साना मिक्सार दखान बिदिनो बुंजायोसै नामखौ दा सोमखोर होननानै मिथिखायो नालाय सोमखोर ब्रह्म साना गला गोजोननाय थाबाय मालानिफ्राय होदों बेखौ आं बेखौ सिगां नायखौबो आङो 5 बोसोरसो जाबायानोमोन बे साना दखान होनाया आरो मिक्सारखौ 5 बोसोर नै साननैसो आङो गेप्स दंथ'योमोन होथ'वाखैमोन एसे उसुबिदानि थाखाय दा आरो नै होफिननाया बारा गोबाव जायाखै मिक्सार होनोबा मा माखौ लानानै मिक्सार जायो बेयाव दङ ओरैजाय गिबियाव मटर रुनाय आरो साना सोमनाय साना गोथां आरो नै बे मुगु साना मुगु आरो ग्रिन मटर आरो एवनाय मटर एवनाय साना मुरि आरो ओरैजाय दालमुग आरो सिरा एवनाय ओरैजाय बादाम आरो बानलु गोरान खायसेया बानलु गोरान जायो खायसेया गोथां जायो आरो लोगोसे बे कालानिमुग ओमफ्राय थाव आसार बेजों गासिबो मिक्सार खालामना होयो आरोखि सामब्राम गोजा बिदिनो ओमफ्राय आरो दुन्दियानि बोथोराव दुन्दियाखौ होनाय जायो दा दुन्दियाखौ मोननो थाङा मालाबा सम मोनोबा बे गंगार दुन्दियाखौ होयो आरोखि माने खै बोसोरसो जाखो बे साना आं 5 बोसोरसोआनो जाबाय खिन्थु साननैसो गेप्स दंमोन आरो बे जायो मालाबा मानसिनि जिउ ना होमबा ओरैनो बे साना दखानखौ होनानै नोंथाङा माबायदि मोनदों जेनेबा राङा बिराद बुरजा खामायो ओरैनो माबा मोनसे बिजनेस खालामोबा माबा मोनसे गला होयोबा लाबजों लोगोसे सोमोन्दो थायो नालाय बेयाव ओरैनो नों माबायदि इनकाम खालामनो हादों सोलिनायाव मा सुबिदा फैदों बे दखान होनायनि उनाव सुबिदायाथ' सुबिदा दङ बिक्रि जाबाथ' मोजां लाब दङ आधायाव आधा मोनो माने 100 फानाबा 50 मोननाय जायो आरो माने बिक्रि जानायनि खोथा आरो जोंनाव एसे पपुलेसना खम बिक्रि बाथाया एसे खम जायो अब्लाबो माने निजिनि जानायनि थाखाय माने ओंखारहैयो आरोखि खरसाया 100-200 राङा दैलि ओंखारो आरो बेलेगाव हाजिरा मावस्लायस्लाय माने निजिनो जिरायनानै माने सानसेनि हाजिराखौ खामायनो हानाय जायो आरो जे गावनि खामानिबो मावनो हाबाय गावनि खामानिबो मावबाय न'आवनो नालाय खाथियावनो ओंखायनो जेननायाव लाजिदोंमोन नामा नोंथाङा गिबियावथ' लाजिदोंमोन ओरैनो आं टेबोल गंसे फिसा होनानै माने दंफां सिङाव जिरायनानै माने होयोमोन आरोखि बेनिफ्राय बिदिनो लाजिनाया खारलांबाय लासै खारलाङो आरो जेथु मावफेरि खामानिखौथ' लाजियो खिन्थु लाजिनानै लाब गैया दानि जुगाव दिनै बुजिबाय दा जिखुनु लाजिब्ला मा खहा जायो बे दिनै बुजिबाय निजिनि न'खराव साबैसे न'खरावथ' जोंहा परिबारा दङ 6 जन ओरैनो मा खामानि दं न'आव खेथि बाथिबोथ' मावखायो खेथिखौ मावो अबयसे दैनि एसे उसुबिदा जोंना जायगाया दै एसे नङा होमबा खेथि मावबाबो थैलाङो बिनिखायनो माने खेथि मावनाया एसे खम मावदों थागोन ना थाया बेबो दै फैबाथ' आरो थैलाङो बेनिखायनो बेफोरखौनो सानाफोरखौनो फाननानै सोलिगासिनो दं आरोखि ओरैनो नोंथाङा माबायाव ओरैनो नोंना बिजनेस हिसाबै मा दंबावो बिजनेसा लोगोसे ओरैजाय फिथा सावो साहा आरो लोगोसे ओरैनो हाबा बायदिसिना जाबा एसे एनै सियार बायदिसिना हरो आरोखि भारा हरो जिखुनु गुबुन साना दखानजों लोगोसे बिथाङा मा टेन्ट हाउसनि माखासे आइटेम मोनो आरो ओमफ्राय सियार टेबोल नुदों ओमफ्राय न'खरनिनो दिनै शुक्रुबार हाथायखाय बिथांमोना माने साहाबो फुदुंबाय फिथाबो सावबाय आरो फिथा लावदुम होनबाथ' बर'नि फेमास मोनसे नङा होमबा जाय फिथा लावदुमा दा बिखाद आरोखि बेयो जोंनि हारिमु कालचार फिथा लावदुम होनोब्ला बैसागो मागो ना होमबा मोजां ना मोजां ओरैनो बेसेसो बिक्रि खालामनो हायो सानसेयाव बिदिनो आं सानसेयाव माने सानसेथ' नङा फुंनि 8टा 9टानिफ्राय 12टासिम बिदिनो सेरथाम खैथा फिथा ओंखारो सेरथाम माने सेरसेयाव जोङो 8टा बर'नो सेरसे 8टा खै थाखा करि लायो
10 थाखा लायो थाइसेयाव थाइसेयाव 10 थाखा साहाजों फिथाजों 20 सेरसे थाखा माइरङाव 80 थाखा बा 200-300 थाखा ओमफ्राय साहा पानि खालामनानै 400-500 थाखा थायो आरो निजिनि जानायखौ बानलु संख्रिखौ जों बर'नो आरो नायदो जोङो बेफोर खामानिखौ लाजियो माने जुदि 3-4 घन्टायाव 400-500 खामायनाया बे मामुलि नङा होमबा फुंनिफ्राय बेलासिनि 12 बाजिसिम बेबायदि जोङो लाजियाब्ला गोबां खामानि मावना थांना थानायाव गोबां खामानि मावनानै सोलिनो हायो आरो खिन्थु जोङो बेफोरखौ बाद होनानै गुबुननि गलाम जानानै जोङो खस्थ' मालाबा मावनानैबो रां मोना थगायजायो थिग बेबायदि जायो आरो थिग बेनिखायनो नैबे भिडिअखौ बानायनाय जादों जों जियानो जायाथों बिजनेस माने फिसानिफ्राय लानानै आथोना इनकाम जानायाबो बे मोनसे बिजनेस जुदि बिजनेसखौ मावोबा बिजनेसनि थासारिया माने लेभेला बेलेग बेखायनो बिजनेसमेन जिखुनु होनोब्ला बिजनेसमेन होनोबा जों बयबो मिथिगौ सासे गोरों गोरा आरो बे राफोद मानसि आरो थिग बेनिखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना बुजिखाबाय साना दखाननिफ्राय लानानै फिथा दखान बे जोंनिनो खामानिमोन आरो दा गुबुनफ्रासो मावै जोंनिफ्राय फैसाफोरखौ खस्थ' खालामनाय फैसाफोरखौ ओरैनो लांबाय थानायखौ जों नुनो मोनो बेखायनो जोङो बेबायदि जिथु फिसा खामानिजों गिदिर रां खामायनाय हाबाफारिखौ मावनांगौ होननानै आं खावलायो आरो गोजोननाय थाबाय